Hello everyone, welcome back to my new vlog video. नोंथांमोना आंनि चेनेलाव बिराद गोबावनि उनाव भिडिअ मोनसे नुनो मोनबाय मानोना आं बिराद गोबाव भिडिअ बानायाखैमोन बिदि एक्साइटिं जेबो गैयामोन भिडिअ बानायनो थाखाय जेबो आं मोनाखैमोन एक्चुअली ओमफ्राय दा जोङो थांगासिनो मोनसे जायगायाव शुटिंनि थाखाय नोंथांमोना मिथिगोन मा जायगायाव थांगासिनो दा जोङो एयारपर्टआव सौफैबाय आरो बे भिडिअखौ आङो हिन्दीजों बानायनो ट्राइ खालामदों माने फर्स्ट टाइम आं हिन्दीजों भ्लगखौ बानायनो सानदों स' बे भिडिअनिफ्राय आं स्टार्ट खालामनो सानदों नोंथांमोना माबायदि मोनो आंनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय स' दा जोङो सफैबाय एयारपर्टआव बेयाव दायो जोङो लागेजफोरखौ हरगोन स' जोङो बयबो लाइनाव दंगासिनो लागेजखौ होनो थाखाय जोङो टटेल 11 जन मानसि थांदों स' एसे लागेजफोर हरनायाव टाइम नाङो बेनिफ्राय जोंना गुवाहाटीनिफ्राय फ्लाइटआ टेक अफ जाबाय जों थांगोन लखनौसिम लखनौआव जोंना फ्लाइटआ दसे थाथ'गोन बिनि उनाव जोङो लखनौनिफ्राय चन्डीगढ़ थांगोन चन्डीगढ़निफ्राय जोङो बाय रडजों थांगोन मनालीसिम अलमस्ट 12 आवर 13 आवरनि जार्नि गारिजों जोंना दा फ्लाइटआ लखनौआव लेन्ड जाबाय बिनि उनाव जोङो 30 मिनिट्ससोनि उनाव जोङो चन्डीगढ़नि थाखाय थांफिनगोन नै जोंना चन्डीगढ़नि थाखाय फ्लाइटआ टेक अफ जाफिनबाय जोङो सफैबाय दा नै चन्डीगढ़ एयारपर्ट चन्डीगढ़ एयारपर्टनिफ्राय जोङो बाय रड थांसिगोन मनालीसिम बेयाव चन्डीगढ़ एयारपर्टआ एक्चुअली डिफेन्स एयारपर्ट बेनिखायनो भिडिअग्राफि एन्ड फट'ग्राफि एलाउड थाया दा जोङो थांगासिनो मनालीसिम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो Ada kia sebelah. Torkan nih udah semua. जों
थांगासिनो बेयावनो माने अखा मोनबाय जों लामायाव जोंना लागेजफोरा एक्चुअलि गारिनि सायाव खानानै दोननाय दंजोबोमोन थिखांना दोननाय दंजोबोमोन स' अखा सिबाय नालाय गारिखौ लाखिथ'नानै लागेजफोरखौ मोनसे माबाजों प्लास्टिकजों खोबनानै होबाय ओमफ्राय जों दा एगेन थांगासिनो Okay. This is our room. Shanti. This is the bathroom. Oh, nice. अभी निकालना है सामान लेकिन ये एयरपोर्ट वालों ने जो लगा दिया है इसको मैं खोल नहीं पा रही हूँ कुछ सीजर भी नहीं है मेरे पास दिस साइड ये रहा व्यू So जोङो मनाली सफैबाय फाइनाली नोंथांमोननो आं बुंनो सानो जे जों मनालीयाव मानि थाखाय फैदों जोंना मोनसे भिडिअ शुटनि थाखाय फैदों जितु मिउजिक भिडिअनि टिजार अलरेडि आउट जाखाबाय नोंथांमोना चेक आउट खालामनो हागोन आर्सनजों एन्टारटेनमेन्ट नि इउटुब चेनेलाव स' नोंथांमोना भिडिअखौबो नायदो आंनि भिडिअआव नैबेयाव नुनो मोनगोन पार्ट बाय पार्ट भिडिअखौ नैबे जाहैबाय जोङो गुवाहाटीनिफ्राय मनालीसिम थांनायनि भिडिअ आरो नेक्स्ट भिडिअ नुनो मोनगोन जोंनि शुटिंनि भिडिअखौ स' नोंथांमोना आंनि चेनेलखौबो नायलांबाय थादो एन्ड प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होदो दा जोङो फैदों नै मार्केटाव दसे इभिनिङाव बेरायनो बिनि उनाव जोङो हटेल थांनानै एसे रेस्ट लागोन बिनि उनाव जोंना गाबोननिफ्राय शुटिं जागोन नोंथांमोना शुटिंनि भिडिअखौ नुनो मोनगोन आरो आङो नेक्स्टनिफ्राय व्लग भिडिअखौ हिन्दीयाव स्टार्ट खालामनो सानदों नोंथांमोना मा सानो आंनो कमेन्टआव एसे खोन्थाहरबानो जाबाय आरो गोरोन्थिफोर जायोबाबो खोन्थाना होबानो जाबाय नैबे भिडिअआव आं खालामासै एक्चुअली बारा माने जोंना रायलायनाय माबा गैया नालाय बेखायनो बेखौ आं बर'आवनो खालामबाय नेक्स्टनिफ्राय आं ट्राइ खालामसिगोन हल्ला मत करो आपको दे दिया अब तुम ज्यादा थोड़ी दोगे मुझे या तो এনেকুৱাই নেকি
यहाँ पे प्राइस बहुत ज़्यादा है सब चीज़ का। दा जोङो नै फैफिनबाय हटेलाव मार्केटनिफ्राय। नोंथांमोना बे जों जिथु शुटिं खालामनो थांदों बे मिउजिक भिडिअखौ साननैसो उनाव नुनो मोनगोन एन्ड आंनि ब्लगखौबो नेक्स्ट पार्टखौ नुनो मोनगोन। स' स्टे ट्युन आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शनावबो एन्ड आंनि चेनेलावबो। बाय बाय, थेंक इउ फर वाचिं।